नांलालै आंनो कुकारखौ आं बोसोरनि गोदान बाहायखांबाय दंबावोसो नामा गैला खोमा र' देख्रेबजोबथारनोसै बासिङाव गारहैजोबथारनोसै आं है गोदान बोसोरनि गोदान बाहायनोसै नांला खेलेब खेलेब जाजोबथारो दा जोंबाय आङो गोदान बोसोरनि गोदान बाहायाबा बोरायखौ बाहायबावो नामा बासिङाबो फैयालै लाबायनो आंनो लांनांसिगोन मालायफ्रा गोदान बोसोरनि रंजादों बाजादों आंहाबो बोराय बोरायाव संनानै जानांगौ नामा न'निखौनो देख्रेब देख्रेब बानायजोबनोसैलै ओरैनोबाबो गोदान बोसोर जाखाबाय गोजामखौ बाहायबाय थाबा रागा जोंदां देख्रेबजोबथारनोसै खय केजिबा जागोनलै लोगोफोर आंना न'निखौसो फानहैनोसै नै बाहेरायाव नागिरालासे न'नि कुकारखौ फानहैजोबनोसै आं बाब 2 केजि जागोनलै बेहा बे 1.5 केजि गोब दङ नै न'निखौ फानहैजोबनोसै आराबा दा थौखौ सिन्नाय देख्रेबबावगोनसो आङो निउ इयार जानोबो फैसा गैखाया मालायफ्रा जादों लोंदों रंजादों आंहा ना बेदर बायनोनो फैसा गैया जाजोबथारनोसै आं बेखौनो फानहैनानै मानसिफोर बायदि भाइरेल जानाय मोसालाबाय थानोसै आंबो